खुलुमबाय लोगोफोर आंनि बे YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायबावबाय नोंथांमोनखौ आं आसा खालामो बयबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दङ। दिनै आङो ओरैनो दखानाव थांदों आरो ना 1 नम्बरनि दखानाव ओरैनो मेथाइ लायनो नागिरदों मेथाइ जानो लुगैदों नालाय बेलासिनि साजों बिराद मेथाइ जानो लुगैदों आरो बेनिखायनो आङो आसान मेथाइ लायनो नागिरदों लोगोफोर नायलांबाय थादो। भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज अननानै जोबजासे नायलां। हारसिं फिसालायाबो गेलेबाय दं हारसिं थांना लाना फैनोसै। सोलाबथाराखैमोन नालाय भिडिअखौनो हगारनाय मोनाखैमोन आरो ना लोगोफोर। बेस्थ'आव दंमोन दा फ्रि जादों र' सानथाम सानब्रैसो फ्रि मोनगोन। फोथार बारिया गाम्बारि बारि औवाबारि मोनबाय लोगोफोर मोदाय दं इयाव बिलाइलाङो आङो औवाबारि मोनबाय खांख्रां खिंख्रां होनदों आरो ना इखि औवासो दानदों ना मोदायसो मिथिला। अ मानसिसो आलाय मोदायानो ओंखारबाय नामा नोंबो। खांख्रां खिंख्रां जावज्राव जुज्राव होनजोबदों औवा दानदों खोमा। हारसिं फाग्लि बायदि साइकेलाबो गैया बाथिनो मोनाखै बया जाना दं लांनोनो जायाखै। मेराज खालामबाय नै सान्दुंआबो मालाय बेलेगखौ अखा हादोनो जोंनिखि सान्दुंसो दुंदों। बोथोरानो बोरै इयाव हालाय इयाव सान्दुं दुंलाय मा जाखो। दैमायाव दैयानो जायाखैनो लोगोफोर दाबो मेसेंसो मोनफिनलाय लांसै दाबो दै जायाखै। दाबो मोनथ'वाखैनो मोनथारसिगोन आरो ना लोगोफोर मोना मोना जाथारबाय। मोनथारहांबाय लोगोफोर मोनथारसिगोन। मा सावदों ना नेपाल बिहु सावदों ना मालपुवा सावदों मिनियाव दा केमेरानिथ' साबायदो र' मोनथारसिगोन मोनफैबाय लोगोफोर नै बे दखानाव फैदों नै बेखौ फिसौजोनो लांसै आं। नेपाल बिहु दंना गैया? आयौ ओमफ्राय माखौ लांनांगौ आं? जानोबासो सावनानै हरगोन आं। ए जानोबासो लांनोसै आरो दाथ' मोनजाया दा एसे मोनाबासो होमबाबो खारबोबाय आरो नोङो लेंहरबाय थादों आंखौ। मेथाइया लेंहरदो आरो नों लेंहराखैबाबो। मानसिखौ आंखौसो नुलायलांदों गावहा नुजाखाबाय नुलायलायबायनो माखौ जानो आब' गोबावथार जाबाय आङो मास मोनसे जालायलांसै सप्तासेल'सै दखानाव फैयैया। नोंनि दखानाव फैयैया आङो साहाखौनो मोनलोङाखैलै आब' मेथाइ लांफैदों आं दायो जानो मोनायाव।
र' लोगोफोर दसे थाथ'सै लोगोफोर मेथाइ लाबोनाय खोन्थानो हायासै आरोना आङो हाखु दाखु न'आव फैब्रबनांदो मा होनो आलासि फैब्रबनांदोंमोन ओंखायनोथ' मेथाइ लानायखौनो देखायनो हादिया लोगोफोर दायो मेथाइखौ आबैनो हैनोसै आं फिसौजोनो इनि मेथाइखौ प्लास्टिकसो गैया मोननैल' मेथाइ दं अबाव थांनाय ओंलै लादोंमोन 1 नम्बराव थांदोंमोन आङो हास्लाबासै नै जोंनि दैखरा मेसेङाव रानो आरोना लोगोफोर बे दैखरा दाथ' नै दैज्लां नालाय एसे खाथियाव फैदों आरो मेसेंबाथाय दैखौनो मोनलोंलायनो नागिरा दुगैनोबोथ' मोना हाय दा थिंखियावबो दैयानो टाइमबो फैयाखै लाइन थाबाबो गैया मा जानो मिथिला मेसेङावथ' मार खस्थ' जायो दैनि थाखायनो मोनलोंलायनो नागिरा दैखौनो नांलायलायनांगौ दैनि थाखायनो मा इयो मा सरमफुल एवजानो नामा आब' मोनबाय र' आबैलानि मोनसिगोन ओरैनो हैनांगौ ओरैनो खालपार आसान मेथाइ मोनसे दं मोनाबा ओंखाम मोनजासिनानो दै नेनाया नै बाबावब्रा न'खरनै न'खरथाम नुबोदों माबायदि र' आबै मेथाइ लाबो आंनो नों नुजानाङा आबै आंनि सना नै नोंनो मेथाइ लाबोलायबाय आं आबै लानो लाया दे आंनि आबै सना आंखौ होनबा माने मिनियो नोङो आबै सना आंनि ददेले आसान मेथाइ होनसै आसान मेथाइ नुदोंना नुवाखैब्रा लोगोफोरा र' देखायनो आं लोगोफोरनो हा र' दे लोगोफोर नै फिसौ जानै जोंहानि गान्दायासिना होननाया खानायखौनो मोजां हाजायाखै नै सैख्ल'जोब्बाय माबा हाख्ल'जोब्बाय जारलासो मोजांखौनो लेंला गथ'लै नै बेखौसो जायो बुलिया आंना आखाइ गैला आबैनो नै आसान मेथाइखौ आं मिथियाना नों मोनसेल'सो लाबोदां नै जा मोनसे ससेसो र' लोगोफोरा नुवाखै नै आसान मेथाइ लोगोफोर बेखौसो लायनो थांदोंमोन आं देखायनो हायासै सावनायखौनो गान्दाया आंखौ हाखु दाखु गारिसो लाना फैबायना साला बस'नो होबाय माबा जागोन ना बे जाग्रा एसे नुजाब्रा नुजानो हाया नुजानो हायानो जाबाय जाजोबजागोन देनां सिख्ला देरबा नायनो हागोन ने जानि बुलियानि हाय लोगोफोर आदामोन आगैमोन नै आबैमोन गोथावना मेथाइया आबै मेथाइया गोथावना गोथाव नै नोङो नै ओइ दे आबै मा जादों मा जादों एख' नङालै ना देनां बुरि बानायनांगौ जाना नै नोंसा नोंमाया हाजो खर'निनो साइकेल लाबाय दे आं थांसै दे आबै दे थाया जा आं दे आबै दे नै दे नै मा होननाय दे मा होननाय आबै देनाय देनाय दे होआ होन दे होआ होननाय देनाय दे माक्राब सिफायलायखोलैलाय नै आबै आं मोनबाय नाय नांखागोन दे लोगोफोर दे थादो आबै दे आं थांसै दे
थ' थांसै लोगोफोर इनो आबैखौ दोनबाय आं आबै थांबाय आङो था आं थांसै ओइ नै टाटा आबै था थांसै आंहा सान हाबबाय नालाय ओंखाम उखैबाय थायो थांसै आं ओंखाम जानो उखैबाय ओइ र' दै लायनायखौ माबायदि अबस्था नै लोगोफोर दै लायनो नागिरदों बिहामजोआ जोंहा बाबावै र' खेबसे देखायनां र' नै बिहामजोआ साइकेल माबा लोगोफोर दै लायनो थांनो नागिरदों आरो ना दैयानो थिंखियाव फैयाखै ओंखायनो साइकेलाव लानानै दैखराव लायनोसै नो एसे गोजान जायो नालाय बाय बाय लोगोफोर